बाथौफुरिनि केन्द्रीय बाथौ फुजा मेला फालिथायखौ खुंफुंनो थाम-थिम खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि मसलपुर बाथौफुरियाव फैगौ 23 जानुवारिनिफ्राय 50थि सनाथि फोरबोमा फालिथाय केन्द्रीय बाथौ फुजा मेलाखौ खुंफुंनो थाम-थिम खालामनाया थाद'नाय गैयै जासे सोलिगासिनो थानायखौ फोरमायदों फुजा मेला बानजाय आफादा। बोहैथि दाननि 23 जानुवारिनिफ्राय 3 फेब्रुवारिसिम 12 साननि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय बे फुजा मेलाखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवफैगोन। लोगोसे बे सनाथि मायथाइ फालिथायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बारग' मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो बाहागो लागोन होननानै बानजाय आफादा मिथिहोयो। हाबाफारि बादियै बे सनाथि फोरबोमा फालिथायनि गाहाय नोजोर बोथावनाफोरा जाहैबाय 12 सानाव सानफ्रोमबो हारिमु दिन्थिफुंनायफोरनि बायलाय-फानलाय एबा लोगोसे हाबाफारिनि जोबथा सानखालि देंखो मोनाबिलियाव बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि जेलिकाय तामिनजों लोगोसे बर' हारिनि देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लागोन होननानै फोरमायो। बानजाय आफादा हारि धोरोम राव बासियालासे गासैबो रायजो राजाखौ लोब लोब बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों। गोजोननाय थाबाय। जोंहा देग्लाय बोसोराव जोंनि केन्द्र बाथौ फुजा मेलाया 50 बोसोराव आगान होदों। दा बे बेलायाव जोङो 12 दिन 12 दिनिया जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। जोङो बेवहाय जोङो गोबां लाइन बिभिन्न लाइनजों जोङो माने खामानि मावनाय सोलिगासिनो दङ आरो बेनि प्रग्रेसा जोंहा 80% जाबाय। आरो देग्लाय बोसोरनि जितु गल्डेन जुबलि, बे गल्डेन जुबलिखौ जोङो गुबुन बोसोरनिफ्राय दस्रासिन खालामनो होननानै थाम-थिम खालामनाय जादों। जोंहा गाहाय आलासि हिसाबै असमनि मुख्यमन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सार, लोगोसे बिटिआरनि CM आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांमोनखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंनाय जादों। लोगोसेनो जोंहा हारिमु दिन्थिफुंनाय लाइनाव जोंहा बलिउडनि सिंगार 3 लिंहरनाय जादों, एलबार्ट काब' आरो बेबायदिनो 2 दंबावो जोंहा। दा जिलिकातां अरुणाचलनि नामा इयो। दा बेफोरबायदि गोबां कालारफुल माने नाइट प्रग्रामखौबो लानाय जादों। आरो लोगोसेनो जोंनि बर'नि ट्रेडिसनेल फुड फेस्टिभेल, बर'फोरा गोदो गोदायनिफ्राय माबायदि जाबोदों लोंबोदों बेबायदि मोनसे जोंनि जानाय लोंनायनि दिन्थिफुंनायबो जों लाखिनाय जादों। लोगोसेनो बेबायदिनो इन्टारनेशनेल एक्सप' आरो गुबुन गुबुन जोंहा बेबायदिनो सार्केस, मिना बाजार गोबां रोखोमनि आइटेमफोर लाखिनाय जादों। बेनिखायनो स्पेसियेलि आरो एग्जिबिसन दङ, जाय एग्जिबिसना जोंनि बर' रायजो राजाफोरनि जारिमिनारि नुथायखौ जों बेयाव लादेरफानानै खालामनाय जादों। गोबां नायनो समायना जागोन। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे जोंनि बे देग्लायनि गल्डेन जुबलियाव गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे केन्द्र बाथौ फुजा गल्डेन जुबलिखौ जेन खुंफुंनायाव जाफुंसार होयो, बेखौनो आङो केन्द्र बाथौ मेला आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। मा खालारनिफ्राय जायो? जोंनिया गोथार बाथौ सान हिसाबै नैथि मंगलबारनिफ्राय जोङो मागोनि नैथि मंगलबारनिफ्राय जोङो फालिनाय जायो। बेखायनो देग्लायबो बे नैथि मंगलबार 23 जानुवारिनिफ्राय लानानै 3 फेब्रुवारिसिम जोबहैगोन। 12 दिनिया प्रग्राम।